Bali! Yay! Finally, after 2 years, we got to chance to visit here. Oh my goodness! Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै आङो दायो बालि सफैबाय बिराद एक्साइटेडमोन आङो माने बोसोरनै सिगांनिफ्रायनो प्लेनिंमोन आरोना स' फाइनालि आङो एबारै फैनो मोननानै आङो बिराद गोजोननाय मोनदों गिबियावनो आङो इसोरखौ थेंक इउ स' माच ओमफ्राय लावदुमाबो बेस्रा हारसिं थाबाय जिहेतु आङो गार्ल्स ट्रिपआवहाय फैदों आंनि लोगोफोरजोंहाय बेनि थाखाय एसे दुखुबो नांदों आरोना सरि लावदुम होनदो ओमफ्राय नै जोङो फैयै उबुदावहाय मोनफैबाय स' बालिनि डिफारेन्ट पार्टस दङ स' जोङो फैदों उबुदावहाय आरोना बेयावनो जोंनि जेसेबांखिनि जों लिस्ट खालामनानै दोनदों बबे जायगायाव भिजिट खालामगोन स' उबुदानो मेन आरो स' नोंथांमोनाबो जुदि मालाबा बालि फैनायनि प्लेनिं खालामो उबुदावनो थानांगौ आरोना आंनि मथे जुदि क्लाबिं बिदिखौ मोजां मोनाबा फ्रेस जानानै लाबाय नोंथांमोना नुदों खानाय सानाय खानानै पुरा फेस वास खालामनानै लाबाय दायो आङो दुगैनानै लानोसै दुगैनानै ओंखारनानैहाय जोङो दिनैहाय ओंखारलांनोसै आरोना ready যাবাই দাঁড়িয়ে जोङो थांगासिनो আমি এইকেইটা ৰেডি হৈ গ'লো এতিয়া চাও তোমাক একবাৰ দেখাই দিয়া আমি যাব ওলালো এতিয়া थांगासिनो जाखोबाय बिसोरो একবাৰ দেখাই দিওঁ ন কেফেটো थांनोसै दायो जोङो थांगासिनो গৈ আছো ন আমি এতিয়া আমি গৈ আছো তামাম দেদাৰি না দেদাৰি তো তামাম দেদাৰি কেফেত গৈ আছো এতিয়া পুৰা গৰম লাগি গৈছে ন পুৰা আমি মানে আমাৰ केप আহি গৈছে न पूरा भाग के आ गए थे हम लोग इसलिए थोड़ा स्वेटिंग सेम बट डिफरेंट मोरेदो आं गस्लादो मिलायनायखै इखो बानायदों Taman Dedari ইমান লাইনত থাকিব লাগে অবভিয়াছলি লাইনতো থাকিব লাগিব ন नै बेयाव फट' खेबजानोनो भिडिअ खेबजानोनो लाइनाव थालायलायनांगौ ইমান ধুনীয়া বহুত ভাল লাগিছে আহা गासिबो बेयाव फट' भिडिअ लानो थाखाय गसंजोबना थायो ইয়াতে ৰজা আছিল আগত তো ৰজাজনে মানে ইয়াৰে ওচৰত থাকিব আহিলে মানে এইবিলাক দেখি পায় আৰু
गाखोनाङा ना आब' मानो सोरदो इयाव लिरनाय दोङो सरि थारमाने बियो मोनसे केफेसो केफेयावनो माने पुरा समायना देब देबिनि पुरा दोङो आरोना देखायना होलायाखै देब देबिनि थानायखौ ओमफ्राय इथिं केफे गोजा मोनसे आंखौ नुखानो पुरा केफे गोजा जों लाखांबाय दायो जोङो मबेयावहाय टेबोलावहाय जनो नागिरदों yes madam जानानै लानोसै मा जानो नायनोसै मा उखैबाय गोलोमलायलायबाय फट' भिडिअ लानानै आइसक्रिम or milk. মানে কি খাবা তাকে কি খাম ভাবি আছো পাস্তা খাব মন বহুত ভাল লাগিছে তোমাক বহুত ভাল লাগিছে ইউ লুক সো গৰ্জিয়াছ ইন অৰেঞ্জ এণ্ড ইউ আৰ অলছ' বহুত ভাল লাগিছে তোমাকো আৰু আমাৰ কালাৰটো পুৰা মেটচিং আৰু তাইকো বহুত ভাল লাগিছে চোৱা ৰেড হট কিবা এটা খাই লওঁ আৰু আমি ইয়াতে Finally, we are in Bali. Finally, after 2 years, we got to chance to visit here. Oh my goodness! Success. Happy birthday to you. So we are very happy now. So we are discussing about to share our happiness to with you guys. Hopefully, It will be great experience. नै जोंनिया दा अर्डारा सफैजोब्बाय नै मा बुस्थु बियो दायो जानोसै जोङो এতিয়া আমি খাম আৰু আমি আছা টোপনি লাগিছে এতিয়া খাম আৰু আমি তাই জানাছে উঠিবাই नोंथांमोना बेयावहाय नै बियारनि पेकेजबो लानो हायो ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना माबा मोनसे जायोबा एन्ट्रि फिस लाया जानायावनो इनक्लुडेड थाखायो खिन्थु नोंथांमोना बेयावहाय जानो थाखाय फैयाखैब्ला बिराद एक्सपेन्सिभ आरोना जाग्राफोरा जुदि जानायनि थाखाय फैयाखैब्ला अब्लाना जास्ट एन्ट्रि फिस 25,000 करि होनांगौ आरोना बेयावहाय 25,000 रुपिया आरो इन्डोनेसियानि ओमफ्राय बेयावनो कमप्लिमेन्टारि ड्रिंक्स मोनो आरोना नोङो बेयावहाय मोननै मोनथामसो फ्लेभारनि थायो नों चुज खालामनांगौ आरो ओमफ्राय बे दिनखालि जोङो माबा मोनसे बुस्थुफोर जानानै लाबाय नोंथांमोननो देखायखाबाय स' जानायखाय जोङो एन्ट्रि फिसखौ होनाङासै जुदि जायामोनब्ला जोङो एन्ट्रि फिसखौ होनांगौ आरो स' दायो जोङो थांनोसै नै ओमफ्राय बालियावहाय जोङो जेनेबा उबर जों इउज खालामो उबर बा मा इउज खालामोमोनलाय इन्डियायावहाय उबर ओमफ्राय मामोनलाय बावगारलायबाय आङो जिखुनु बिदि अनलाइन केब बुक खालामोना थिग बेफोरबायदिनो बेयावहाय ग्रेब एपखौहाय इउज खालामो आरो माबायावहाय इन्डोनेसियायावहाय ओमफ्राय नै दायो जोङो फैबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि बालियावहाय फैनायनि प्लेनिं खालामगासिनोबा नोंथांमोना चिप प्राइसआवनो माखासे हटेल बा हम स्टे बा हस्टेल मोनो नै जों थानायाबो एकदम चिप प्राइसआवनोमोन आरोना जोङो साब्रैजों एखेलेगे थादों नालाय माने मोननै रुम आरो सानै करि ओमफ्राय बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनो अभार एक्सपेन्सिभखौ लालायलायनाङा आरोना अनलि सानसे बा साननैनि थाखाय मोजां माने रिजर्टखौ लानांगौ ओमफ्राय बाकिखिनि डेयाथ' जोङो बिराद बेरायखायो नालाय बेखायनो जोङो अभार एक्सपेन्सिभखौ लाया आरो माने रुमफोरखौ स' नोंथांमोनाबो बिदिनो बाजेट फ्रेन्डलि फैनो हागोन आरो बालियाव फैब्ला नैबे जायगायावहाय नैबे रेस्टुरेन्टआवहाय भिजिट खालामनो दाबाव एकदमबारे फेमास जायगा बियो बेनि मुङानो जाहैबाय तामान देदारि